रावबो मानसिया गावबा गावनि महरखौ दानानै लानो हाया। इसोरा जाबादि दानानै हरदों, जाबादि लिरनानै हरदों बेनो बिराद मोजां, बेनो बिराद थोजासे होननानै सानना लानो नांगौ। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नाथाय दिनैनि भिडिअआ गासैनिबो थाखाय नङा आरो सानैसोनि थाखायल'सो। बिनिखायनो भिडिअखौ गासैबो नायजोबाबाबो जागोन। जाय मानसिफोरनि थाखाय आङो भिडिअखौ बानायदों नोंथांमोनाल' भिडिअखौ नुहैबानो जागोन आरो। आङोथ' बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन, नाथाय नोंथांमोननि कमेन्टआ गाले गाले फैबाय थायो, गाले गाले फैबाय थायो। ओमफ्राय आं एसे रागा जोंफ्लांलायबाय आरोना। बिनिखायनो आं भिडिअ बानायथारसै होननानै बानायनो लानाय जाबाय। माने जायफोरा खर'आव एसेबो मेलेम गैयाना, नोंथांमोनासो बेफोरबायदि कमेन्टखौ लिरो होननानै आं साननानै लायो। नोंथांमोनानो बुजिखायो माथो, मानसिया मानसिनि महरखौ रावबो दानानै लानो हाया। नोंथांमोनाबोथ' दानानै लानो हायाखैना गावबा गावनि महरखौ। बिनिखायनो एसे खर'नि मेलेमखौ बाहायनानै खोथा बाथ्राफोरखौ लिरबा मोजां आरो। माने कमेन्टफोरखौ एसे खर'नि मेलेम बाहायनानै लिरबा मोजां। नोंथांमोना दि आंखौ बुंहरबाय थायोना, हाजिजि साइज गैथारा माथारा, हाजिजिखौनो बांसिन लिरो आरोना। आंबो मिथियोबोरा आं हाजिजि, आंबो आयना नायो, बिरादनो आयना नायो। आंबो नुखायो आं हाजिजि। बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय मिनिनो ओंखारबाबो मिनिया, लाखोमा थायो। आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो मिनिना लाबाबो आरो नोंथांमोना आंखौ बांसिन हाजिजि माजिजि बाराद्राय कमेन्ट लिरगोन। बिनिखायनो आं मिनिनो ओंखारबाबो आन्दावसो मिनियो। ओमफ्रायो बे कमेन्टखौबो सानैसो मानसियाल' लिरो। नोंथांमोननि नामखौनो आङो गोसोआव थालायलायबाय आरोना। नोंथांमोना इमान लिरबाय थायोबा बुजिनानैबो बुजियै बायदि। आंथ' सम सम मिउजिक भिडिअबो बानायो नालाय, आंहा मिउजिक भिडिअ बानायनो मोजां मोनो। ओमफ्राय बेयावबो दाखालिबोथ' आं मोनसे गोदान मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना, ओमफ्राय बेयावबो सोरबा आंखौ बुंहरसोबाय आरोना, हाजिजि नुथारो ओरैथार होननानै। ओमफ्राय आरो सोरबाथ' ओरैबायदिबो लिरहरदों, सोर खर' गैयि मानसिफोरा बेफोरबायदिखौ एक्टर खालामो, हाजिजि ओरि बेफोरबायदि लिरहरदों आरोना। एमानलाय बेबायदि लिरनाङाब्रा, हाजि हुजिबाबो आंनिसो महर। नोंथांमोनाथ' खर' सानांगौ खोथा गैयाना। ओमफ्रायो आंथ' गावखौनो एक्ट्रेसबो साननानै लाया। नोंथांमोनासो एक्ट्रेस सानना लानानै बुंदों नामाथाय। आंथ' गावखौनो एक्ट्रेसबो साननानै लाया। आं रावनिबो चेनेलनिबो एक्ट्रेसबो नङा। माथ्र' आं दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव गावनि मेम'रिखौ दोननो थाखायल'सो आङो माने मिउजिक भिडिअ बानायनो मोजां मोनो नालाय, बिनिखाय बानायनाय जायो आरो। ओमफ्राय बेखौनो इसेबां बेबायदि हाजि हुजि बुंहरबाय थानांगौ जाबाय आरो। दुखु मोनोब्रा नोंथांमोनाबो सोरदोबाफोर बेफोरबायदि बुंजाबा दुखु मोनगोन। बिनिखायनो एसे साननो नांगौ आरो। आंबोथ' आंनि महरखौ दानानै लानो हानायमोनबा आं बेबायदि हाजिजि दायामोन ना। आंबो बिराद मोजां दानानै लागोमोन। आरो बेबायदि गावबा गाव दानानै लानो हानायमोनबाथ' दुनियाया मा जागौमोन साननानै नाय। सोरबा सासे मानसिखौ आं बिराद मोजां नुबाय आरो, है आं बेबायदि दानानै लाथारसै होननानै। आङो बेबायदि दाबाथ' मानसियानो एखे डाबल जागोन माथो, सिनायलायनो हानाय नङा। बिनिखायनो रावबो मानसिया गावबा गावनि महरखौ दानानै लानो हाया। इसोरा जाबादि दानानै हरदों, जाबादि लिरनानै हरदों बेनो बिराद मोजां, बेनो बिराद थोजासे होननानै सानना लानो नांगौ। हाजि हुजिखौथ' आङो नोंथांमोना बुंबाबाबो बानायफिननानै लानो हाया नालाय। बिनिखायनो नायनो बायोबालाय नायनाङा आरो आंनि भिडिअखौ हाजिजि होननानै। आंथ' बुंखायोना, जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायबानो जाबाय, आरो मोजां मोनिफोरा नायाबानो जाबाय। मोजां मोनिखौलाय मानोथो नायनो होननानै आं बुंखायो। बिनिखायनो नोंथांमोना नायाबानो जाबाय। आंखौथ' बासिबाय, बिनि अनगायैबो मुथुखौबो बासिबावो आरोना। मैसो गेन्द्राद्रा माद्राद्रा हौवायानो साइज गैथारा माथारा बेफोरबायदि। साइज गैबाबो गैयाबाबो बेलाय आंनिसो हौवालाय, मालायनि हौवाफोरखौलाय बासिनालाय माथो लाब मोननोखाय। आरोना मानसिफोरा मानसिनि महरखौ लानानै संसारखौ जाया। जाय मानसिया महरखौल' नागिरबाय थाना संसार जायोना,
नायलांबानो जाबाय आरो बिनि संसारा माबायदि जायो। संसारा महर मोखांजों जाया, अनलायनायजोंसो जायो लोगोफोर। महर मोखांखौ नायबाय थाया संसार जानाया। बिनिखायनो बे महर बासिलायनाय मालायनाय बेफोर बाथ्राफोरखौ बारा बाहायनो नाङा आरोना। ओमफ्रायो बिनि अनगायैबो आरो है मायाबा बुंहरसोयोहाय गोसोआव दुखुनांथावना गोबां मानसियानो बुङो कमेन्टआव बेफोरबायदि लिरना हरबाबो माबाबाबो पात्ता खालामनाङा आरिनाङा होननानै बुङो। अबयसे नोंगौ पात्ताखौथ' खालामखानो नाङा। आंबो पात्ता खालामाखैमोन, बिराद मानसिफोरा लिरदोंबाबो सोब रिमुभ खालामजोबदों आङो कमेन्टफोरखौ। ओमफ्राय आरो बे सासे सानै मानसियानो गाले भिडिअ होबानो गाले बुंहरबाय थानायखाय आङो है बाराद्राय सिरि थाबाबो जायाहाय, एसेबाबो बुंहरनांगौ मानांगौ, जोंबोथ' मानसिसोना इरि होननानै सानना लानानै आङो दिनै बुंहरनाय जाबाय आरो। ओमफ्रायो जायफोरा बुङाखै नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायसनदोंब्ला सरि नोंथांमोननि थाखाय। सोरबाथ' ओरैबायदि मोजां कमेन्ट लिरहरो, आगै अनजिमा, आब' अनजिमा, सोरबा बाजै, सोरबा आगै सना, आब' सना, इसिबां मोजां कमेन्ट लिरहरो। नाथाय सोरबा आयु माखौ नायनो बानानै बेबायदि कमेन्ट लिरोथाय आं बारा मानसिफोरजों बुंजानो हाया आरोना, खर'आव टेनसन गोनांखायनो माहाय बुंजाबानो बोरैबा एकदम सानफ्लांबाय थायो। ओमफ्रायो दुखुबो मोनो, गाबनोबो ओंखारो। आरो आं मालायफोरखौबो बारा इसेबां जेबो बुंखाया नालाय, ओमफ्रायो मालायफोरजों मायाबा बुंजाबाथाय एकदम बोरैबा जायो आरोना, गोसोआ दुखु मोनो। बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे साननानै नाय आरो। नोंथांमोनाबो आं बुंहरनायखौ दुखु मोनाबानो जाबाय। माने आं नोंथांमोन बिदि कमेन्ट लिरनायाव आं माबायदि मोनो बेखौ आङो एसे बुंहरनाय जाबाय आरोना। बिनिखायनो एसे बुजिलायबानो जाबाय आरो। दे बिदिब्लाथ' एसेनोसै भिडिअ'आ, आं बेखिनिखौनो बुंहरनो थाखाय बानायनायमोन आरो।